Good morning बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो जोङो हाबायाव मैगं हानो फैदों। गामियाव हाबा दङ माने दिनै मैया खैना लाबोबाय ओमफ्राय दिनै रिसेपसन दङ बेयावनो जोङो दा मैगं हानो फैदों। मैगं हानो फैनानै साहा लोंबाय मेरिगल्ड बिस्कुटजों पियाज हादोंमोन पियाज हानानै जि मैगं हानायाव माने गांनाय बायदि जाजोब्बाय। बयबो साहा लोंदों। गाबनाय बायदि नुजोब्बाय। Viva Habune. Naya. मैगं सुनो फैदों दैमायाव जि गोजान माने थेलायावसो लाबोनो नांदों। नै खिरखा लादों। नायो। नंगौ नंगौ। गोजान। माखासे फैबाय थादों। बोथोराबो जि थान्दा बार फैदों। बार गैयाबा गरमानो गरमानो जासिगोन ने माहाय बार गैयैखाय गरम जादों। जि गोजौ दलङा जि गोजौ बिनि गाहायावनो सुगोन मैगंखौ बै गाहायाव सुगोन मैगंखौ थेलायाव लाबोदों। सुखांना फैबाय थादों गासिबो। दायो आङो बाबुखौ टिउसनाव लांनो नागिरदों। टिउसन दङ बाबुनिया 12टानिफ्राय दङ दायो 11:30 जाबाय दा थांनो ओंखारदों। बाबुआबो ओंखारबाय थादों। हाबायाव दसे खामानि मावनानै फैबाय दायो थांसिगोन टिउसननिफ्राय फैनानै थांसिगोन बाबुखौबो लांसिगोन। हाबा जानो थांनो ओंखारबाय आङो बाबुआ थांग्रोबाय लोगोफोरजों प्रेजेन्ट फिसा लादों।
टिउसननिफ्राय फैनाय लोगो लोगोनो मालाय लोगोफोरा फैबाय फैनानै लांफैबाय बाबुखौ दा आङो हारसिं थांनि बेलेगफोरा थांजोब्बायना आंहा लेट जाबाय दा हारसिं जासिगोन फैना गोदाना प्रेजेन्टखौ होबाय गयखौ जाथ'वा बिकिनि मा होनो भटिजासो जायो बिहामजोसो जागोन दे बिहामजो आइ होन दे आंनि आखि लोगो मोसागोन दायो मोनायाव बाबुआथ' मोसानो लुगैबाय थादों मोसानो फैदों Thầy hút đi. Thank you,